आं मेन्डेला नङा दे फैलासो दिनै जा 2 नं गुदुलि गाव गामिनि 1542 जि गुदि फरायसालिनि बियो दिनै मा जाबायनो 50 बोसोर जानो थांबाय। बे गावनो गाव मोनसे बिराद गिदिरथार मोनसे जारिमिन, जोबोद गोग्गाथाव बे मोनसे जारिमिन। दा बिनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खेबसे आखाइ खबना होनोसै आं खावलायबाय। गोजोन्थों। दा बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिनो नैबे समनि गेवलां मेलखौ दैदेनबाय थानाय अनजालु आफादगिरि, एसे सिगाङावसो मेहेरगोनाङै बिबुंथि लाखिलांनानै बे मेलखौ बेखेवना होलांनाय आंनिनो बिदा गेदेर जोंनि कक्लाबारि सापागुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि, समाज मावथि आरो फोरोंगिरि आदा बिथां चन्द्रकान्त बसुमतारी, बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै लेंहरजानाय जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि मानगोनां MCLA बिथां, बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय आंनिनो बिब' बालिका नार्जारी, बिथाङा सासे फोरोंगिरि जानायजों लोगोसे सासे समाज मावथि, आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय फोरोंगिरि आरो माननि आलासि नोंथांमोन, आरो बे गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन, दाखालि आंनियाव नोंथांमोननि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे नोंथांमोननि गामिनि माखासे सेंग्राफ्रा थांदों आरो खावलायहैदों, आरो नोंथांमोननि गाहाय फोरोंगिरि बिथाङा दा खरगेश्वर गयारिया फन खालामहरबाय थादों। दिनै मोनायावबो फन खालामहरदों। फन खालामनानै बुंहरदों जे फंबाय नोङो फैथारनो नांगौ, इनिफ्राय बिमाखौ थिगसे रायफैनांगौ होनना बुंदों। इनिफ्राय सानैसो सेंग्रा मोरला ओंखारदों, बिसोरखौबो हायोब्ला राय होननानै बुंदों। आरो आं सानबाय बे सेंग्रा मोरलाफोरखौ रायनानै लामायाव जम जानो, आरो बेबायदिनो मालाबा बुंफ्लांनानै मानसिफोरजों बुंजायो आं ओरैजाय फैलायाथ' मालायनि फिसाखौ थिगसे रायबाय थायो र', गावनि फिसायाबा बेसे मोजां होननानै बुङो। आरो हिनजावफ्राबो होनो मालाय हिनजावफोरखौ फैलाया बिराद माबा माबि होनबाय थायो, नङाबा गावसोरबो गोसथोलायनानैसो हाबा जानायनो होननानैबो बुङो आरोखि। ओंखायनो आं बुंदोंहाय आं बारा रायनो हानाय नङालै, जानाय नङा होनना बुंदों आङो। आरो मालाबा सानो एसे रायाबाबो जानाय नङा दे होननानै। दा जियानो जा, नोंथांमोननि बे गुदि फरायसालिया जे दिनै 50 बोसोर जानानै थांबाय, बे बिराद गेदेर मोनसे एचिभमेन्ट, आरो जोंनि थाखाय बे बिराद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। नाथाय मोनसे सोंथि सिखारो, आरो आं दहाय सानफ्लांबायबो थादों, 50 बोसोरथ' जालांबाय, नाथाय बे गुदि फरायसालियाव फरायनानै 50 जनसो मास्टार जादोंना जायाखै? बोसोरसेयाव सासे मास्टार जायोब्लाबो बे गुदि फरायसालियाव फरायनाय बै समनि फरायसाफ्रा दिनैसिमहालागै 50 जन जानांगौमोन। जादोंना जायाखै आं बेखौ मिथिला। 50 बोसोरनि उनाव बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफ्रा प्रफेसार जानो हादोंना हायाखै, डक्टर जानो हादोंना हायाखै, इन्जिनियार जानो हादोंना हायाखै, बे बिराद गिदिर बाथ्रा। दा हादोंना हायाखै? हादोंना हायाखै? हायाखै। दा हायाखैब्ला मानो हायाखै? मानो हायाखै? मा जादों बेरामा? बे बेरामखौ जों दा नागिरनांगोन, नङा होमबा? जेला जोंनाव उदै सानायनि बेराम जायो, उदै सानायनि जों मुलि जानांगोन।
हान्थु सानायनि मुलि जाबा उदै सानाया मालाबा हामनाय नङा। हामगोनसै। उदै सानायाव खर' सानायनि मुलि जाबा मालाबाबो हामनाय नङा। दा जोंहा मा बेराम दङ, मा खारनाव जानो हायाखै 50 बोसोरनि उनावबो सासेबो प्रफेसार, सासेबो डक्टर, सासेबो इन्जिनियार मानो जानो हायाखै? दा जोङो जाहोनखौ नागिरनांगौ, बेरामखौ नागिरनांगौ। जोंहा मायाव गोरोन्थि थालांखो? जों दा बेखौ बिजिरनो नांगोन, नागिरनो नांगोन। दा आं गिबियावनो मोनसे बाथ्राखौ बुंगोन। दिनैनि जोंनि जायफोर गारजेनफोर, बिमा बिफाफोर, जायफ्रा गामिनि गुदि फरायसालियाव गावबा गावनि गथ'खौ लेखा फोरोंदों, बिसिनियाव नाम्बार 1 सेल्फ कन्फिडेन्स गैया, आत्मबिश्वास गैया, गावनि सायाव फोथायनाय गैया। बे गुदि फरायसालियाव मानो फोरोंदों? बेवहाय थानाय गोबां गारजेनफोरनि सानस्रिया माबायदि जागोन दा? मालाय लेखा गोरोंफोरनि फिसाया, मालाय थाखा गोनां फैसा गोनांफोरनि फिसाया प्राइभेट स्कुलाव फरायहैबाय, जों जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा बे एलपि स्कुलावनो फरायथोंसै, देरसान्दि थांलाय फैलाय खालामथोंसै, देरग'ब्ला बेंगालरफ्राव खामला मावहैथोंसै, बहाबा हाजिरा मावनानै जाथोंसै होननाय बे सानस्रिया दङ। नाम्बार 1 दंना गैया साननानै नाय, गावबा गावनाव खेबसे सों। जुदि जोङो गावबा गावनि गथ'खौ देरसान्दि थांलाय फैलाय खालामथोंसै होननानै जुदि फोरोंखादोंब्ला, बे गथ'आ मानो मास्टार जानो? बे गथ'आ मानो प्रफेसार जानो? बे गथ'आ मानो डक्टर इन्जिनियार जानो? नंगौना नङा दे? नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, बेवहाय जेसेबां लेखा गोरों मानसिफोर दं, बेवहाय जेसेबां मास्टारफोर दं, MCLA दं, जेसेबां गोरों गोरा मानसिफोर दं, बिसोर गासिबो गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय। बै आदा चन्द्रकान्त मुसाहारिया बै समावनो गामिनि गुदि फरायसालियाव फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनदों। बेवहाय थानाय मास्टारफ्रा गामिनि गुदि फरायसालियावनो मास्टार जादों, गामिनि गुदि फरायसालियाव फरायनानै। आरो बै समावबो बे एलपि स्कुलाव साबैसेमोन मास्टारा? सासे नङाबा सानैल'मोन। आं फरायनाय गुदि फरायसालियावबो सानैल'मोन मास्टारा। बै मास्टारफोरजोंनो सोलोंजानानै, बै मास्टारफ्रानो फोरोंनानै दिनै जोंनि ओनसोलाव जेसेबां मास्टार प्रफेसारफोर दं, खेरानिफोर दं, पुलिस अफिसारफोर दं, गासिबो सरकारि स्कुलाव एलपि स्कुलाव फरायनानै जाजोबनाय। होमब्ला जों दिनै मानोबोरै सानखो जे बे गामिनि एलपि स्कुलाव देरसान्दिल' थांलाय फैलाय जाथोंसै होननानै? आं बुंनो नागिरदों, नोंथांमोननि गथ'आ बे फरायसालियाव फरायनानैनो गोग्गो सोलोंथाइ लानो हागोन। बे फरायसालियाव फरायनानैनो डक्टर, इन्जिनियार, मास्टार, प्रफेसार जानो हागोन। बेनि थाखाय खिन्थु जों गारजेनफ्रा गोसो थानांगोन। नोंथांमोना खेबसे सोंनानै नाय गावबा गावनियाव, खेबसे सोंनानै नाय नोंथांमोना गावबा गावनियाव, नोंथांनि गथ'खौ लानानै नोंथाङा मा आसा खालामदों? नोंथांनि गथ'खौ लानानै नों मा सिमां नुदों? नोंथांनि गथ'खौ देरनायनि उनाव नों माबायदि नुनो लुबैयो? खामला हाजिरा मावनानै जाग्रा नुनो लुबैयो? जौ फाग्ला नुनो लुबैयो? ड्राग्स एडिक्टेड जानाय नुनो लुबैयो? ना मास्टार जानाय नुनो लुबैयो? ना प्रफेसार जानाय नुनो लुबैयो? खेबसे सोंनानै नाय। आङो बुंनो नागिरदों, बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ, बेवहाय जेसेबां बिफाफोर दं, बे बिमानि फिसाफ्रा, बे बिफानि फिसाफ्रा साफ्रोमबो डक्टर, इन्जिनियार जानो हायो। बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो। बे जोंनि फिसाफ्रा, बेवहाय थानाय गथ'फ्रा, बेवहाय थानाय लाइमोनफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। बिसोरनियाव साफ्रोमनियावबो बे टेलेन्टआ थै रोदा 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 हाबनानै दङ। नाथाय जोङो बिसोरनि बे टेलेन्टखौ बायजोआव दिहुननानै लाबोनो रोङाखै। बिनि दायनिगिरिया बिमा बिफायानो। मानोना जों गामियारि मानसिफ्रा, स्पेसियेलि जोंनि बर'फ्रा
बेबायदि गामि खनायाव रायजो जानानै जोंनि जि साननाय हनाय बे साननाय हनाया गुसेब जालांबाय थादों। आं बुङाखै गामियाव रायजो जायोब्लानो साननाय हनाया गुसेब जायो होननानै। जोंनि साननाय हनाया गुसेब जालांदों नैबे खारनाव, मानोना जोंनियाव सिमां गैया, आसा गैया, थांखि गैया। आरो जेला जोंनियाव सिमां गैया, आसा गैया, थांखि गैया, अब्ला जोंनि गामियाव, नोंथांमोननि न'खराव मालाबाबो सोलायनाय फैनाय नङा। दा आं बेखायनो बुंदों, बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफाया ओरैबायदि सिमां नुनो हायो, ओरैबायदि आसा खालामनो हायो गावबा गावनि गथ'खौ, जे आंनि गथ'खौ आं मास्टार खालामनि, आंनि गथ'खौ आं प्रफेसार खालामनि, आंनि गथ'खौ आं डक्टर खालामनि, इन्जिनियार खालामनि। बेबायदि थांखि लानानै जुदि जों गाबोननिफ्राय जोंनि फिसाफोरखौ जुदि जोथोन लायोब्ला, बे फिसाफोरखौ, बेवहाय थानाय लाइमोनफोरखौ रावबो होबथानो हाया। नाथाय नों सानफेरदोंना सानफेराखै? जोंथ' नुदों जोंनि गोबां गारजेनफ्रा दिनै गावनियाव फोथायनाय गैया, आरो फोथायनाय गैयिनि थाखायनो मालाब्लाबो सानफ्लाङाखै दे गावनि फिसायाबो मास्टार जानो हायो, गावनि फिसायाबो प्रफेसार जानो हायो, गावनि फिसायाबो डक्टर इन्जिनियार जानो हायो होननानै। आरो जोंनियाव साननाय गैयिखायनो, जों सानफेरिखायनो जोंनि फिसाफ्रा, बे एलपि स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा 50 बोसोरनि उनावबो दिनैसिमबो डक्टर जायाखै, दिनैसिमबो इन्जिनियार जायाखै। आरो जोंनि साननाय हनायखौ आरो सोलायाबा फैगौ 50 बोसोरनि उनावबो जोंनि बे गामिनिफ्राय, बे गुदि फरायसालिनिफ्राय बेबायदि गथ'नि बेबायदि मानसि जोनोम जानाय नङा। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, जोङो दिनैनिफ्रायनो जोंनि साननाय हनायखौ सोलायनो हायो। दिनैनिफ्राय जोंनि साननाय हनायखौ जों सोलायनो हायो। माबायदि साननाय, माबायदि सोलायनाय? जाय सोलायनायनि गेजेरजों नोंनि न'खराव जौगानाय फैगोन, जाय सोलायनायनि गेजेरजों नोंनि गथ'आ गुन गोनां सोलोंथाइ लानो हागोन, जाय सोलायनायनि गेजेरजों जोंनि गामियाव, जोंनि समाजाव मोनसे सोलायनाय फैगोन। दा बेखायनो आं बुंदों, मैया जों मा सानोमोन बेफोर गासिखौबो बावगारलांजोबनानै दिनैनिफ्रायनो जों गोदान थांखि लानो हायो, गोदानै जों सिमां नुनो हायो। दिनैनिफ्राय जों सोलायनो हायो। माबायदि सोलायनाय? आंनि गथ'खौबो आङो लेखा गोरों खालामनोसै, आंनि गथ'खौबो आं मास्टार खालामनोसै, आंनि गथ'खौबो आं प्रफेसार खालामनोसै होननानै बे थांखिखौ लानानै नोंथांमोना जुदि गाबोननिफ्राय गावबा गावनि गथ'खौ जोथोन लायोबा रावबो होबथानो हाया। मानोना मानसिनो सोलायनो 1 मिनिटल' टाइम नांगौ। आं होनदों, मैया जोंनियाव मा नेगेटिभ सानस्रि दंमोन? मावनो हानाय नङा, जानाय नङा, खालामनो हानाय नङा, बे सानस्रिफोरखौ जों गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्राय गोदान सानस्रि, गोदान थांखिजों जों गथ' गथायनि मोजांनि थाखाय जुदि सिन्था खालामोब्ला, जोङो दा मोनानि गेजेरावनो गासिबो सोलायजोबनो हायो। मानोना मानसिनो सोलायनाय 1 मिनिटल' टाइम नांगौ होनना बुंदों। माबोरै? दा आंनि गामियाव आंहा सासे लोगो दंमोन फरायनाय, जोंहा आब' बालिका मोना मोजाङै मिथिगौ, बेयाव थानाय आलासिफ्रा गासिबो मिथिजोबगोन। तरुणी सेन मुसाहारिनि फंबाय बिरफुं मुसाहारि होननाय। जोङो उन्दैनिफ्रायनो एखेलोगै गुदि एलपि स्कुलाव, गुदि फरायसालियाव फरायनाय गामिनि। जेलानोखि बियो क्लास 4 मोनदोंमोन, अब्ला बियो लावखार थाहैदोंमोन राङापानियाव। मानो? खारन बेहा स्कुलाव थांनो थाखाय गाननाय जोमनाय गैयामोन, लेखा बायनो फैसा थाखा गैयामोन, बहि बायनो फैसा थाखा गैयामोन। ओंखायनो बियो जेला क्लास 4 मोनबाय, अब्ला बियो बोसोरसे फरायनायखौ गारनानै राङापानि गामियाव लावखार थाहैदोंमोन। लावखार थाना फैफिननानै क्लास 5आव आरो जोंजों एखेलोगो एडमिसन लाफाजाबदोंमोन। बे गथ'आ क्लास 5 मोनब्लाबो गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन। बिनि रल नाम्बारा बयनिबो उनाव थायोमोन, जिरायनायाबो बयनिबो उनाव जिरायोमोन। जों बेखौ बिराद इनसाल्ट खालामोन, बिराद एदावोमोन। बेबायदिनो 5, 6, 7 मोनबाय, क्लास 7 मोनबाय। क्लास 7नि एनुवेल एग्जाम जाबाय, क्लास 7नि एनुवेल एग्जामनि रिजाल्ट होबाय। जेला रिजाल्ट होबाय, अब्ला नुबाय बिनि नाम्बारा 75, रल नाम्बार 1, आंनिया 72, रल नाम्बार 2। नुनानै आं बागदावखांदों, शक जादों। माबोरै जाखो बेलाय? एसे रोंथारि मानसिया माबोरै 75% मोनखो? माबोरै आंखो दानखो? माबोरै रल नाम्बार 1 जाखो?
अब्ला आं बेखौ सोंदोंमोन, बाइक नखल लादों नामालै नोङो होननानै। होद मा नखल लालाबायनो, नखल लायाखैबा बोरै 75% मोनखो नोंलाय होनना। अब्ला बियो बुंदों, आङो थांखि लाबाय। मा थांखि? आं पुलिस अफिसार जानोसै। आरो पुलिस अफिसार जानांगौनि थाखाय थांनाय 6 मासनिफ्राय आं सानसेयाव 12 घन्टायै लेखा फरायबाय थादों। बेनो बिनि रिजाल्ट, बिनि फिथाइया बेनो होननानै बुंदों बियो। बेबायदिनो क्लास 9आव मोनबाबो रल नाम्बार 1, क्लास 10आव मोनबाबो रल नाम्बार 1 जाबाय। उनाव BSc पास जानानै दिनै बियो सासे पुलिस अफिसार जाबाय। हरसेनि गेजेरावनो बियो सोलायनानै थादों। जाय मानसिया गावनि नामखौनो मोजाङै लिरनो रोङामोन, दा आं बेखौनो बुंनो नागिरदों। बेवहाय जेसेबां खामला हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोर दङ, जेसेबां गोरिब गुन्द्रा मानसिफोर दङ, बिसोरनि फिसाफ्राबो जानो हायो। जोंनि साननाय हनायखौल' जों सोलायनो नांगौ। मानोना नोंनि न'खराव मोनसे सोलायनाय फैनांगोन। नोंनि न'खराव मोनसे चान्स फैनांगोन। दिनै नों जे खामला हाजिरा मावनानै जायो, नों जे दिनै थेला बोनानै जायो, नों जे गुबुननि न' खामानि मावनानै जायो, नोंसोरनि न'खरनि जारिमिनखौ बोरलाबा जों नुगोन। थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो नोंसोरनि न'खरा खामला हाजिराखौनो मावना जाबाय थादों। दा दिनै बेयाव चेन्ज लाबोनांगोन, सोलायनाय लाबोनांगोन। सोलायनाय लाबोगोनबा सोरखौ थांखिनानै सोलायगोन? नैबे गथ'फोरखौ, नोंसोरनि फिसाफोरखौ लानानैसो जोङो सोलायनायनि सिमांखौ नुनो हागोन। मानोना नोंसोरनि गथ'फोरनो जुदि जों गुन गोनां सोलोंथाइ होनो हायोब्ला, नोंथांमोननि गथ'फोरखौ जुदि नोंसोरो लेखा गोरों खालामनो हायोब्ला, आं दहायनो बुंदों, नोंसोरनि फिसाफोरखौ, जोंनि फिसाफोरखौ मास्टार प्रफेसार गुनि गियानि मानसि जानायनिफ्राय रावबो होबथानो हाया। आङो जेला दिल्ली महा उत्सबआव थांदोंमोन दाखालि, दिल्लीयाव जेब्ला बड'लेण्ड महा उत्सब जादोंमोन, बे बड'लेण्ड महा उत्सबआव थाङोब्ला सासे गथ'आ आंखौ गोजाननिफ्राय नुहुरनानै होसोबोदों। गोजाननिफ्राय नुहुरना होसोबोनानै खाथियाव फैनानै आंखौ खुलुमफैदों, खुलुमबाय सार होननानै। आंखौ सिनायदोंना? आं सिनायाखै। बिफायाबो फैफादों गथ'जों। गामसा गाननाय बिफाया, गामसा गोदान, गस्ला गोदान, आर'नाइ फालि लादों। आं बुंबाय, आंथ' नोंखौ सिनायाखै। अब्ला बे गथ'आ बुंबाय, सार आं बिजनीनि। सानसेखालि नोंथाङा जों गामियाव जोंनि स्कुलाव थांदोंमोन आरो नोंथां बुंनाय बाथ्राजोंनो आं मटिभेट जानानै, थुलुंगाखांनानै, थुलुंगा मोननानै, बोलो मोननानै दिनै आङो दिल्लीयाव इन्जिनियार फरायफैबाय सार होननानै बुंदों। बिफायाबो बुंदों, नंगौ सार, नोंथां थांनायनि उननिफ्रायनो, नोंथाङा बुंनानै थांनायनि उननिफ्रायनो आंनिया फिसालाया आं इन्जिनियार जागोन, आं इन्जिनियार जागोन, आं इन्जिनियार जागोन होननानै बुंबाय थायोमोन। दिनै बियो दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय। किन्तु आं बायदि मानसिया दिल्ली बायदि जायगायाव फिसाखौ इन्जिनियार फोरोंनो हानाय जेबो केपासिटि गैया। गैया माने गैयामोन। किन्तु आंनि गथ'नि सार्थनि थाखाय, आंनि गथ'खौ इन्जिनियार खालामनांगौनि थाखाय दिनै आं गोबां बिथिङाव कमप्रमाइज खालामदों। माबोरै? सप्तासेयाव आङो बोथिब्रै ना बेदर जायोमोन न'खराव। दिनै फिसालानि सार्थनि थाखाय बोथिसेल' ना बेदर जायो। लोंनायनि नामाव सप्तासेयाव आं 500-600 थाखा गारोमोन। दिनै फिसानि सार्थनि थाखाय आं जौ लोंनायखौ गारबाय। आंहा 15 बिगा हा दङ, बेखौ आं आदि होयोमोन। फिसाखौ इन्जिनियार खालामनांगौनि सार्थआव दिनै आंनो गावनो खस्थ' खालामनानै आबाद मावो। आरो दानिया बिमायाबो दाउ अमा फियो आरो सम मोनोब्ला बारियाव फोनानै दोननाय मैगं थाइगंखौ खाथिनि बाजाराव फानहैयो। दिनै आंनि गथ'नि फरायनाया बेजोंनो ओंखारो होननानै बुंदों। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, जों साफ्रोमबो बेवहाय थानाय मानसिफ्रा, गोरिबानो जा दुखियायानो जा, बे सिमांखौ नुनो हायो। आरो जोंनि फिसानो जेला जों बेखिनि सिमांखौ होनो हागोन, जेब्ला नोंथांमोना बेखिनि सिमांखौ नुगोन, अब्ला जोंनि फिसाखौ रावबो होबथानो हाया होननानै बुंदों। आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि गथ'खौ डक्टर खालामनांगौ, इन्जिनियार खालामनांगौनि थाखाय लामाया क्लियार जागोन। किन्तु दिनै जोंनि सानस्रिया जुदि बेनो बे थायोब्ला, आं जाम्बानि फिसालायालाय बहा मास्टार जानो, प्रफेसार जानो? जों गोरिब गुन्द्रानि फिसालाय बहा डक्टर जानो, बहा इन्जिनियार जानो? जों गोरिब गुन्द्रानि फिसालाय बहा 95% मोनो मेट्रिकआव? जुदि बे सानस्रिखौनो सानबाय थायोब्ला जोंनियाव जेबो सोलायनाय फैनाय नङा।
नोंथांमोननि न'खराव जेबो सोलायनाय फैनाय नङा बेनो बे थागोन दा आं बेखायनो बुंदोङो जोंनि फिसाफोरनि गोरबो सिङाव हाबसोनानै थानाय बे टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुननानै लाबोनो गोनांब्ला नाम्बार वानावनो जों बिमा बिफाया सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वासखौ लानानै जोंनि गथ'फोरनो जों सिमां होनांगोन माबायदि सिमां दे आफा आंथ' थेला बोबाय नोम्बुआबो थेला बोयोमोन नोम्बुआबो खामला मावोमोन दिनै आंबो खामला मावग्रा जाबाय गथिखे आङो नोंनि दिनावहाय बा नोंखौ सासे खामला हाजिरा मावग्रा खालामनो लुबैयाखै नोङो मोजाङै लेखा फरायनांगौ मास्टार जानांगोन प्रफेसार जानांगोन इन्जिनियार जानांगोन बिनि थाखाय आं दं बे थांखिखौ लानानै गथ'फोरखौ बेबायदि बुंनानै जुदि जों जोथोन लायोब्ला लेखा फोरोङोब्ला गियान होयोब्ला रावबो होबथानो हाया डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसार जानांगौनि थाखाय जेबो सर्टकाट गैया जेबो जादु मन्त्र गैया जादु मन्त्रआ बेनोल' नोंनि गथ'आ सानफ्रामबो लेखा फरायनांगौ फुङावबो फरायनांगौ बेलासियावबो फरायनांगौ मोनायावबो फरायनांगौ स्कुलाव मा फोरोंदों बेखौ नोजोर होनांगौ स्कुलाव मोजाङै गोसो होना फरायदोंना फरायाखै सोलोंदोंना सोलोङाखै मास्टारजों रायलायबाय था न'निफ्राय ओंखारलांनानै सोरजों लोगो जाहैदों मा जाहैदों मा लोंहैदों बेखौल' नोजोर होबाय था जोंनि गथ'खौ साफा डक्टर इन्जिनियार जानायनिफ्राय रावबो होबथानो हाया नाथाय जोङो दिनै नुदों जोंनि गोबां गारजेनफोरखौनो जोंनि गथ'फोरखौ बेबायदि जोथोन लानायनिफ्राय जोङो फेलें जादों एबा जों जोथोन लायाखै आरो जोंनि गथ'फोरखौ जों जोथोन लायैनि थाखायनो जोंनि गथ'फोरनो जों गियान होनो रोङैनि थाखायनो जोंनि फिसाफोरा मा जादों क्लास 7आव क्लास 8आव क्लास 9आव क्लास 10आवनो देनद्राय जाग्रा जादों गान्जा सोबग्रा जादों बाइकनि फाग्ला जादों जौनि फाग्ला जादों हिन्जावनि फाग्ला जादों जों दा बेखौनो नुबाय दं मानो खारन जों गावबागावनि गथ'खौ जोथोन लानो रोङाखै एबा जोथोन लायाखै जोङो जेब्ला बिलिफां जायोमोन मोनासे जानाय लोगो लोगो सान हाबनाय लोगो लोगो जुदि जों न'आव मोनहैयाबा जोंखौ मा खालामोन आइमोना जोंखौ बै लोगोफोरनि न' औवा दालाय लानानै नागिरोमोन ओइ नोंसानाव आमोखा फैदों नामा आमोखा फैदों नामा होननानै जोंनि बिखुङाव बिमाफ्रा बुस्रोदोंमोन औवा दालायजों आरो जायनि थाखाय जोङो कुनु दिन गाज्रि जानायनि लामाखौ मोनाखैमोन बै समनि इमान गाज्रि परिबेसावबो जोङो दिनै साफा लेखा गोरों मानसि जानो हादों नाथाय जोङो दिनै मा नुबाय जोंनि फिसाफ्रा हरनि 2टायाव न'आव हाबफैयो हरनि 2:30टायाव न'आव हाबफैयो हरनि 3टायाव न'आव हाबफैयो जों माबा मोनसे बुङोसै बुङोफा माबा मोनसे दुर्गा फुजानि टाइमाव लोखि फुजानि टाइमाव गणेश फुजानि टाइमाव जोंनि फिसाफ्रा मा खालामो हरनि 2:30 3टा बाजियाव न'आव हाबफैयो नाथाय जों बिमा बिफाया अखानायै बे फिसाखौ जेबो बुङाब्ला हरनि 3टायावसो हाबफैयोब्ला हरनि 3टायाव मा खालामहैदोंमोन बबेहाय दंमोन मा जाहैदोंमोन मा लोंहैदोंमोन बेखौनो जुदि उदिस लायाब्ला बे गथ'आ मेट्रिकआव मानो 95% मोनो बे गथ'आ मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो दा बेखायनो आङो बुंदोङो नोंथांमोन गारजेनफोरखौ जोंनि गथ' गथायखौ जुदि जोङो दानो जुदि जोथोन लानो रोङाब्ला आं बुंदों जोंनियाव जेबो सोलायनाय फैनाय नङा फैगौ 50 बोसोरनि उनावबो नोंथांमोननि बे गुदि फरायसालिनि जारिमिनाव लिरजानानै दोनजानाय नङा जे 100 बोसोरनि उनावहाय जोंनि नैबे गुदि फरायसालियाव फरायनाया आमुगा डक्टर जाबाय तामुगा इन्जिनियार जाबाय ओरै जाबाय होननानै खुनु दिन लिरजाना दोनजानाय नङा दा जोङो मा जारिमिनखौ लिरनो हायो आंथ' बुंगोन कनफिडेन्टलि आं बुंगोन दा जों बेहाय ओरैबायदि जारिमिन लिरनो हायो बे गुदि फरायसालियाव फरायनानै नैबेबो मेट्रिक फेल जाबाय नैबे आन्धार मेट्रिक जाबाय नैबे सासेया जौ फाग्ला जाबाय बे सासेया हिन्जाव लाना खारनानै बुजाबाय होननानै जों दा लिरना दोननो हायो दा बेखायनो बेवहाय जोंनो मोनसे सोलायनाय फैनांगौबा जों दिनैनो थांखि लानांगोन रायजो राजा नोंथांमोन आं बुंदोङो जोंनि फिसाफोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय जे टेलेन्ट बे टेलेन्टखौ जुदि जों बायजोआव दिहुननानै लाबोनो हायोब्ला जोंनि गथ' गथायखौ रावबो होबथानो हाया मास्टार प्रफेसार डक्टर इन्जिनियार जानायनिफ्राय दा बेखायनो आं नोंथांमोन गारजेनफोरखौ खनले बुंदोङो
दा बेवहाय थानाय साफ्रोमबो जा बिमाफोर दं बिफाफोर दङ आं दहाय बुंनाया गथ' गथायखौ लानानै नोंहा मा आसा दं गावबा गावनाव खेबसे सोंनानै नाय आरो जेबो आसायानो गैयाबा जेबो मिजिङानो गैयाबा नोंनि फिसायालाय मानो लेखा गोरों जानो नोंनि फिसायालाय मानो मास्टार जानो मानो प्रफेसार जानो मानो गियानि जानो बिनो जाबाय थागोन जोंनि फिसाफ्रा उन्दै बैसोआवनो जौ फाग्ला जागोन देनद्राय जाग्रा जागोन गान्जा सोबग्रा जागोन आरो बेजों लोगोसे जोङो मा खालामबावनांगोन जोंनि फिसाफोरनो जों मोजां गियान होनांगोन आखल आखु जोंनि गथ' गथायनो जों होनो नांगोन उन्दै समनिफ्रायनो खिन्थु जों दिनै मा नुबाय गोदोथ' जोंखौ मंगलबार खालि बिमाफ्रा बाथौ खुलुमनायाव लाफायोमोन बाथौ खुलुमहोफायोमोन जोंखौ मंगलबार खालि आरो बाथौ खुलुमखांनानै आफाखौबो खुलुमहोयोमोन आबौखौबो खुलुमहोयोमोन बिनि गेजेरजोंनो जोङो माखासे गियान मोननो हादोंमोन इसोर दं बेखौ जोंनाव फोथायनाय मोनसे थादोंमोन गेदेरखौ खुलुमनांगौ गेदेरखौ सनमान होनांगौ बे सानस्रिया जोंनाव हाबदोंमोन नाथाय जोंनि फिसाफोरनियाव दिनै बे सानस्रिया गैया गेदेरखौ सनमान होनांगौ मास्टारखौ सनमान होनांगौ बिमा बिफाखौ सनमान होनांगौ दिनै जोंनि गोबां फिसाफ्रा नैबे सानस्रिया गैलिया मानो गैया खारन जोङो जोंनि फिसाफोरनो मा होनदों धोरोमारि सान्थौ दा आध्यात्मिक गियान बे आध्यात्मिक गियानखौबो जोङो दिनैनि दिनाव होआखै होनो रोङाखै मानो होनो रोङाखै खारन जों नुदों दिनै जोंनि माखासे बिहामजोफोर नोंथांमोनहा बेयाव गोबां बिहामजो गोनांफोर दङ ना दङ सोरहा दं आखाइ थिखांनाय जे नोंथांमोननि बिहामजोफ्रा बाथौ खुलुमोना खुलुमा बाथौ खुलुमा माने इसोरखौ खुलुमा दा जोंनिया बिमाफ्रानो जुदि इसोरखौ खुलुमाबा धोरोमजों जेबो सोमोन्दो गैयाब्ला बियो फिसानो धोरोमनि मा गियान होनो धोरोमनि जुदि गियान जेबो जोंनि गथ'नाव जुदि गियान आरो सानस्रियानो गैयाब्ला जोंनि गथ'आलाय बहा गेदेर उन्दैखौ सनमान होनो रोंनो हामा होननाय बुस्थुखौ बहा मिथिनो मोननो नङा होमबा दिनै जोङो नुगोन दा मोनायाव नुगोन बेवहाय नोंसिनाव मा दङ हारिमु आयदा दङ बे हारिमु आयदायाव जों नुगोन उन्दै जोंनि फिसाफोर क्लास 8आव फरायनाय 9आव फरायनाय 10आव फरायनाय 11 12आव फरायनाय बिसोरो बेवहाय हारिमु आयदा नायनायाव मा खालामगोन बिसोरो रेलगारि ओरैजाय गुफुंगोन सिगारेट सोबथिंगोन उन्दै गथ'फ्रा सोरबा जौ फेनानै फैखागोन सोरबा खिबु उनाव खानाय गोलावखौ लानानै फैखागोन ओरैबायदि मोनसे थासारि खाथियाव सोर गेदेर दं सोर बिमाय दं सोर बिबथै दं बेजों जेबो सोमोन्दो गैया मानो खारन बिसोरनो जोङो धोरोमारि सानस्रि धोरोमारि सान्थौ आध्यात्मिक गियानखौ जों होनो हायाखै खारन जोंनिया दा बिमा बिफायानो धोरोमजों सोमोन्दो गैया जोंनिया बिहामजोफ्रा धोरोमजों जेबो सोमोन्दोआनो गैया जेलानाखि मानसिया धोरोमजों सोमोन्दो गैया जायो बे मानसिखौ मा होनना बुङो अधोरोम होननानै बुङो मानो अधोरोम होननानै बुङो बेयो थारमाने आवसारि जायो सोदोमस्रि गैयै जायो बिफाखौ माबायदि सनमान होनांगौ बिहावखौ माबायदि बाहायनांगौ बिमायखौ माबायदि बाहायनांगौ बेखौ साननो हायै जायो जेबो फारागथि दोना आरो ओंखायनो दिनै गोबां मानसिया धोरोमजों सोमोन्दो गैयैखायनो दिनै आवसारि जादों सोदोमस्रि गैयै जालांदों आरो बेबायदि जानायनि थाखायनो जों दा मा नुदों फिसाजोखौसो गोसोथोयोमोननो फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो हाबा खालामबायनाय नुदोंना नुवाखै बेबायदि दाखालि ससियेल मिडियाआव ओंखारसो गारदोंमोन फिसाजोखौ गोसोथोयोमोननो फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो हाबा लाबायनो मा जुग जालायखो बे 6 मास जास्लाबै गावनि फिसाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनाय मानो जादों खारन धोरोमारि गियान गैया बिसोरनाव सोदोमस्रि गैला अधोरोम जाबाय बे अधोरोम बिमाया बे अधोरोम बिफाया गावनि फिसानो मा गियान होनो हानो नङा होमबा बिनि फिसायाबो बिदिनो जागोन आरो जों दिनै बेखौनो नुदों दिनै जोंनि संसार जानाय रायजो जानायखौ जोंनि फिसाफ्रा जोंनि बिहामजोफ्रा हाद्रि बालायाव ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि खालामदों जोंसो गोदो हाद्रि बालायाव ओंखाम ओंख्रि गेलेयोमोन खान्थाल बिलाइखौ जों फैसा खालामोमोन
मोनाबाय गेलेखांबाथाय बे हाद्रि बारिया जों न' लुनायखौ जों जोबफुंजोबनानै फैयोमोन। दिनै थासारिया बेबायदि जेबो सिरियास गैया। हिन्जावाबो उसुं गोदाखाय सोरजोंबा रायलायबाय थायो, हौवायाबो दुब्लि बारियाव थांनानै सोरबा हिन्जावजों रायलायबाय थायो। ओरैबायदि सिरियास गैया। गथ'आ एसे देरबाय, गथ'नो गाननाय जोमनाय नांगौ, गथ'खौ फोरोंनांसिगौ, जेबो सिरियास गैया। बिबौफ्रा ओरै बामबाय बायनानै गामिनि एलपि स्कुलफ्राव लांबाय। थ' बे थासारियाव जोंनि न'खरा बोरै सोलिगोन, जोंनि समाजनि थासारिया माबायदि जागोन? दा ओंखायनो एसे साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, नङा होमबा? जोंनि जिथु बे आध्यात्मिक जि सानस्रि, धोरोमारि बे सानस्रि, बे धोरोमारि सानस्रिया दिनै गोमालांनानै मा जादों? जोंनि साननाय हनायफ्रा लाक्जारियास जादों, मेटारियेलिस्टिक, देथला मादला। धोरोमारि सानस्रिखौ गारनानै दानि आइजोफ्रा देथला मादलानि खोथा सिन्था खालामबाय, लाक्जारियास। धोरोमारि सानस्रिखौ गारनानै दानि फिसाफ्रा, दानि फिसायफ्रा लाक्जारियास बे सिन्ताखौ खालामबाय। आरो जोंनि आइजोफ्रा बेबायदि सानस्रि फैनायखायनो मा जाबाय दिनैनि दिनावहाय? मा नुयो जोङो दा जोंनिया बेवहाय माखासे सिख्लासा गथ'फोर दं दे। आं एसे बुंनो नागिरदों आरोखि, गाज्रि मोननो नाङा। जाखौ नुदों बेखौ बुंनो नागिरदों। दानिया जोङो बयबो मोनसे मोनसे सिमां नुयो, मोनसे मोनसे आसा थायो। बे मा? खमसे खम गंसे आइफन थानांगोन, आइफन नांगोन जोंनो। आरो जोंनिया सिख्लासाफ्रा दानिया मा सिन्था खालामो? मास मोनसेयाव खनसेबाबो बिउटि पार्लाराव हाबनानै खानायबो जानांगोन, मोखां सुस्रानांगोन। आंबो मैया सुस्रादों मोखां, ना होमबा? दानिया मा जाबाय? गोसथोनायाथ' होनो हाया बिसोरनो। बिसोरनि गोसथोनायफ्रा आइफन बायना होनो हायोसै बिसोरनो। गावनानो बिफाखौ धमकि होनानै बायनायसो सामसुङा। दा गोसथोनायनो बहा आइफन होनो हानो बियो? गोसथोनायखौ बहा बियो मासै मास बिउटि पार्लाराव सोनो हानो? खमसे खम 5,000 नांगौ खेबसे बिउटि पार्लाराव हाबोब्ला। गोसो थोनायखौ बहा बेंगालराव बेरायहैनो लांनो? गोसो थोनायखौ बहा थाइलेण्डआव लांनो हानो? बहा शिलंआव लांनो हानो? ओंखायनो दाना सिख्लासा गथ'फ्राबो मा जाबाय? जों बायदि बोराय बोराय हिन्जाव गोनांखाखौनो थाखा गोनां नायनानै गोसोथोग्रा जाबाय। जादोंना जायाखै? मानो जादों? आं होननाया दहाय लाक्जारियास मेटेरियेलिस्टिक बे सानस्रिया दिनै जोंनि बे माबाखौ बुथारगासिनो दङ। आध्यात्मिक जोंनि जि स्पिरिचुवेल जिथु सानस्रि जोंनियाव गोरबोआव थानांगौ बे दिनै गैलिया, नङा होमबा? दा ओंखायनो जोंनि साफ्रोमबो फिसाफोरखौ जों बिनिफ्राय रैखाथि होनोब्ला, साफ्रोमबो फिसाफोरखौ जों गियानि खालामनोब्ला, बेखायनो बुंनाया उन्दै समनिफ्रायनो जों बिसोरनो धोरोमारि सानस्रि आरो गियानखौ होनो हानांगोन। दा जोंनिया बिमाफ्रानो अधोरोमबा, जोंनिया बिफाफ्रानो अधोरोमबा, बे फिसायालाय बहा मोजां जानो? नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। जोंनि खाथियाव मा दङ? बुनगाव होननाय गामि दंना? ख्रिस्टियान गामि, बिसोरो ख्रिस्टियानफोर। बोसोरफ्रामबो ख्रिस्टमासाव जोंखौ लेंहरो। बे एमसिएलएआबो थाङो, आंबो थाङो। जेला बिसोर गामियाव हाबहैयो, एनि टाइम गामियाव हाबहैयोब्ला बिसोरनि गामिनि बै लाइमोन सेंग्राफ्रा, सिख्लाफ्रा लामायाव लोगो मोनबा साइकेलनिफ्राय ओंखारनानै जोंखौ खुलुमो। खुलुमबाय सार, सारा बहा फैदों? बहा थांनो सारा? आं आमुनाव थांनो नागिरदों, सुरजनाव। सम मोनोब्ला जानावबो हाबनो हागोन सार, बेबायदि बुङो। जेला ख्रिस्टमासाव थांदों होननानै खोनानाय लोगो लोगोनो न'खर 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 लानानै थाङो। फिथा, मोसौ बेदर जाहैया दे, फिथा सौराय जाहोयो साजों, मिथिबाय? ओरैबायदि मोजां बिहेभियार बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि बिहेभियारफ्रा। मानो मिथिगौ? बिसोरो मोनफ्रोमबो मा होननानै बुङो नोङो गुड फ्राइडेआव नङाबा सानडे खालि बेबायदि उन्दै उन्दै गथ'निफ्राय लानानै सेंग्रा सिख्लासिम साफ्रोमनोबो नैबे माबाखौ फरायनानै इसोरनि नाम गाबज्रियो, धोरोमनि गियानखौ होयो दैलि, एभ्रिडे। उन्दैनिफ्रायनो बे धोरोमनि बाथ्राफोरखौ खोनाबाय थानानै, उन्दैनिफ्रायनो इसोर फोथायनांगौनि बाथ्राखौ खोनाबाय थानानै
उन्दैनिफ्रायनो सासे मानसिनि आखला माबायदि जानांगौ बेखौ खोनाबाय थानानै दिनै जों खृष्टान ससाइटियाव ओंखायनो डिसिप्लिनखौ नुयो। डिसिप्लिनखौ जों नुयो। बिसोरनि फिसाफोरनि जा बिहेभियार जोंनिख्रुइ एसेबाबो आलादा जायो। दा आं बेखायनो बुंगोन जोंनि गथ' गथायफोरखौबो नों जा धोरोमखौनो फोथायाथों मानो बे धोरोमजों एसेबाबो सोमोन्दो लाखिहो। बाथौआनो जाथों, ब्रह्मआनो जाथों, खृष्टानानो जाथों, जि धोरोमानो जाथों, जुदि जोंनि फिसाफोरखौ बेबायदि खालामोब्ला जोंनि फिसाफ्राबो बेबायदि जागोन। खुनुदिन जोंनि गथ'फ्रा आवसारि जानाय नङा, अगियान जानाय नङा। आरो बेबायदि खालामोब्ला जोंनि फिसाफोरनि मेन्टेलिटियाव नैबे हाबनाय नङा। क्लास 7 जानायावनो डेन्ड्राइट जानांगौ, क्लास 8 जानायावनो सिगारेट सोबनांगौ, क्लास 9 जानायावनो दाम गोसानि मबाइल नांगौ, मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां टाइम जानायावनो बाइक नांगौ। नंगौना नङा? जोंनि फिसाफोरनि सानस्रिफ्रा दिनै बेबायदि जादों। मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां जाबाय। दा जोंनियाथ' फिसाफ्रा सासेल'। नंगौना नङा दे? सोरनिया साबा फिसा गोनां सोरबाफोर दंबा आखाइ थिखांनाय बेवहाय। बै आयंमोना आबैमोना थिखांनाङा। दानिफोरखौ होनदों आङो। दङसै? गैया, साबैसे दङ? सासेल'। खोब बाराबा सानै। दानि सासेया फिसा हिनजाव। दा बे सासेयानो मोजां जानांगोन, बे सासेयानो गान्दा गं जानांगोन। नंगौना नङा? देनाय जोंहा 4 बिदा फंबाय दङ। 4 बिदा फंबाय दं। ओमफ्राय आफाया मा होनोमोन आंखौ मिथिबायना? एसे अहंखार खालामोबा, खोथाखौ मानियाबा, थैनोबा थैलि साला गथ' नोङो, दानो गोदनायाव गाथिगारगोन आं। नों फिसा सासे थैनाया आंहा एख' जाया। नों थैबाबो 3 थागोन, 2 थैबाबो 2 थागोन, 1 थैबाबो 3 थैबाबो आरो 1 थाथारगोन होननांगौमोन। दा जोंनि फिसाफोरखौथ' जों बेबायदि बुंनो हाया। हायोसै फिसाला सासेल'। ओंखायनो दहाय आदाया होनबाय अननाया बारा जादों। नांनायनि नाङिनि, नंगौनि नङिनि जों जा बियो बेखौनो होयो। दा जोंनि फिसाफोरनि बिनाया मानिफ्राय स्टार्ट जायो? चक्लेट बिनायनिफ्राय। चक्लेट बिनायनिफ्राय स्टार्ट जायै जानानै क्लास 10 मोनबाय। मेट्रिक फाइनाला मास 2ल'सै, मास 3ल'सै। बे टाइमाव मा बुङो? मा होनदों? मा नांगौ मोजाङै बुङा मानो? आंहालाय बाइक नांगौ, आं फरिखा लिरनांगौ। बाइक मोनाबा फरिखाखौनो लिरलानो। क्लास 10 मोननाय लोगो लोगो। मानो? खारन जोंनि बे अननायखौ जोंनि फिसाफ्रा दिनै मा साननानै लादों? मोनसे दुरबलता, बिमा बिफानि मोनसे उइकनेस होननानै साननानै लादों। आरो बै उइकनेस, बे दुरबलतानि खाबुखौ लानानै जोंनि फिसाफ्रा मा होनदों? दा आंनो बाइक नांसिगौ, बाइक मोनाबा आं फरिखा लिरला। बिमाया बुंहैबाय, फिसाला सासेल' नालाय बिमाया बुंहैयो बिफाखौ, नै नोंसालानो बाइक नांगौ। मानि बाइक नांगौ? गैया बाइक होआ होनबाय। फरिखा लिरग्रोनांगौनो आफा, फरिखा बायखांबा लानांगौनो बाइक होनबायना। फिसालाया फुङावनो दरजा फांथेनानै थ्रोब, फुङावबो ओंखाम जायासै, सानसुआवबो जायासै, मोनायावबो जायासै। दरजा फांथेनाय सोरांलायबाय। सोरांसिया खिनो ओंखारबाय बियो। थारमाने न' सिङावथ' खिनो हाला नालाय, सोरांसि स्राब ओंखारखोमाना बारियाव खिनानै थ्रोब हाबफिनबाय। बिमाया दरजा बुबाबो सिखारला। ओंखायनो बिमाया मा जाबाय दानिया, फिसाला सासेल' नालाय मा खालामनो सानखो फिसा सासेखौ जाहैबाय बिफानि सिगाङाव। फिसाला सासेखौनो मा खालामनो सानखो होनबाय। ओंखायनो मा खालामबाय? मोसौ हालुवाखौनो फाननानै KTM बायनानै होबाय। KTM माने मा मिथिगौना हारसाफ्रा? KTM माने कालि तय मरब' होनना बुङो। KTM माने कालि तय मरब'। जोंनिया बर' सिख्लाफ्रा मा होनो? खारनायाव थिगसे मोजां। KTM। जै KTM मोनबाय, गामिनि बयनिख्रुइबो समायनासिन सुनिरामनि फिसाजोआ गोसोथोबबाय। खिबु उनाव लानानै गिदिंगासिनोसै। बाव मेट्रिक फाइनाल लिरनो खिफुदा।
बोसोरसे गिदिंनो वानानै ब्लड लानानै फैबाय हाबा जाबाय 6 मास उनाव केटिएमाबो फानबाय मबाइलाबो फानबाय लेखा फरायावबो आदा सस्रा खामानि दामानियाव माने आदा खावनिया जेबो मावनो रोङा गतिके बाइकबो फानबाय मबाइलबो फानबाय दुर्गा फुजा फैबाय हिनजावा बुंबाय दख'ना गोदान नांगौ आंनो 5,000नि फैसायानो गैया बहानिफ्राय बायना होनो दुर्गा फुजा फैबाय खमसे खम 2,000 फैसा नांगौ फुजायाव थांनो बहा होनो हानो जेबो मावा जेबो दाङा बिमा बिफायाथ' होखाला बेनि थाखायनो मोसौ हालिखौबो फाननांबाय बेनि थाखायनो न'खरा धंस जालांबाय हिनजावनो दख'नाबो होनो हाया गाननाय जोमनाय होनो हाया मबाइल रिचार्ज होनो हाया थाखा फैसा गैया ओंखायनो हिनजावा मा जाबाय बे गामि खर'नि लावदुमजोंसो मोनाबा मबाइलाव ओरैजाय रायलायग्रा जाबाय रिचार्ज बिहरबाय थाग्रा जाबाय लावदुमावबो सोनानै हरबाय थाबाय दख'नाबो गोदान हरबाय जि नांगौ बेनावनो बिहरो जि नांगौ बेनो हरबाय थायो सानसेखालि बुंबाय आदा लावदुम नों आंखौ मानो सिखावनो दे होमबाना लावदुमा मा बुङो मिथिबाय अन्नायल' नङा सदा नों जुदि आंखौ हाबा खालामोबा आंनि बिखा बिख्लोखौ आं नोंनो बोफ्लंनानै होगोन बिखा बिख्लोखौनो बोफ्लंनानै होनो होनबाय बोसोरसे जास्लाबि गथ'खौनो गारनानै लावदुमजों ब्लड जादोंना जायाखै बेबायदि जादों दा ओंखायनो आं सेंग्राफोरखौबो बुंदों बेबायदि सोखो मोखो बिमा बिफाखौ धमकी होनानै बिमा बिफानि सायाव नोङो मोनजागोन इन्जय खालामबाय थानो हागोन नोंनि बैसोआ 20 बोसोर 22 बोसोर 23 बोसोर मेक्सिमाम 25 बोसोर जाजासिम जेला नोंनि टाइम फैगोन अब्ला नोङो मा जागोन हिनजावाथ' खारलांबाय लावदुमजों दानिया गावहा मा जाबाय हिनजाव खारजानानै नै बिमा नों बहा दङ फैफिनदो होननानै ससियेल मिडियायाव गाबबाय फैफिननि गावहा जौ लोंनानै बुग्लब जाना ओरै जाबाय सानसेखालि बैसागोआव जौ लोंनानै बाराद्राय लोंनानै दुब्लि बारियाव सान्दुं गोसायाव उन्दुना थानाय रानथाबनानै बेयावनो दुब्लासेयाव जादों बेबायदि नङा होमबा जादों दा बेखायनो आं जोबनायाव मोनसे खोथाखौ बुंना थांसै जोंहा गाहाय आलासि बिथां दं MCLA नोंथांमोनजों बिथाङा गोबाव थागोन माखासे बाथ्रा बुंनो गोनां दं दिनै सरकारफ्रा मा खामानि मावनो थांबाय दं गासै बाथ्राखौ बिथाङा बुंजोबगोन मा होननानै बुंदों मानसिया मोनथाम रोखोमै थैयोनो मिथिबाय सोरबा गाबै थैयोनो सोरबा मिनि थैयोनो सोरबा रागा जोंनानै थैयोनो मिथिबाय गाबै सोर थैयोनो जेला मानसिया थैनो गोनां थैनोसै टाइमाव गासै खोथाफोरखौ बिहा गोसोआव गोलैयोनो गाव मा मावबोखो मा खालामबोखो गासै बाथ्राफोरखौ गोसोआव गोलैयो माबायदि खोथाखौ गोसोआव गोलैगोन जे आङो आंनि गथ' गथायखौबो जेबो खालामनो हायाखिसै गथ' गथायनो आङो धोन सम्पति होनो हायाखिसै गथ' गथायखौ मोजाङै फोरोंनो हायाखिसै न' मोजां गंसे लुनानै होनो हायाखिसै आंनि जिउआ दिनै फेलें जाबाय होननानै ओंखायनो जोङो मालाबा मानसि गोथैखौ मोदै र' गनानै थैनाय नुयो नुगोना नुवा नुयो आरो सोर रागा जोंनानै थैयोनो गथ' गथायखौ आं इसिबां अनदोंमोन थाखा फैसा नांगौ होदोंमोन डक्टर खालामनो नागिरदोंमोन इन्जिनियार खालामनो नागिरदोंमोन सालाफ्रा जेबो जानो रोङाखिसै होननानै हाथाय अरखेनानै हाथाय अरखेना थैनायफ्रा बेबायदि थैयो जाहैबाय मिनि सोर थैयोनो गोसोखांबाय बियो आंनि फिसा सासेखौ आं प्रफेसार खालामनो हाबाय आंनि फिसा सासेखौ आं मास्टार खालामनो हाबाय धोन सम्पति होलांनो हाबाय
न' बांबो लुनानै होलांनो हाबाय बिहामजोफ्राबो बिराद मोजां मोजांथार ओरै मिनिनानै थैयो जाहैबाय दा जों बबे मोनसेखौ थैनो लुबैयो नङा होमबा जोंथ' बयबो गोसो जायो थैनाय समाव जों मिनि मिनि थैनि दा मिनि मिनि थैनांगोनब्ला जोंनि साननाय हनायफोरखौ जोङो दा सोलायनो नांसिगोन होननाय थानाय आङो बुंदों बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफानि फिसाफ्रा साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर जानो हायो जुदि जोङो गोसो दङब्ला बिमा बिफाया जुदि बे सिमाङा दङब्ला बे गोसोखौ लानानै बे सिमांखौ लानानै दा मोनानिफ्राय जुदि नोङो गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लायोब्ला मास्टार जानांगोन आफा प्रफेसर जानांगोन आफा इन्जिनियार जानांगोन आफा ओरैखौ मावनो नाङा ओरैखौ बुंनो नामा बे माबाखौ लानानै जुदि जोंनि गथ'खौ जोथोन लायोब्ला आं बुंदों बे हाग्राबारि गामियाव बे नोंथांमोननि गुदुलु गामियाव फैगौ 10 बोसोरनि उनाव फैगौ 15 बोसोरनि उनाव न'खर न'खर मास्टार प्रफेसर डक्टर इन्जिनियार जों नुगोन आरो जुदि जोंनि साननाय हनायखौ सोलायाब्ला फैगौ 5 बोसोरनि उनाव न'खर न'खर जौ फाग्ला हिन्जाव फाग्ला ड्राग्स एडिक्टेड बाइक फाग्ला फैसा सिख'ग्रा लामायाव बेबायदि नुगोन जोङो गोसोआव लाखि नोंथांमोनानो खेबसे साननानै नाय नङा होमबा जोंनि गथ'आ लेखा रोंनानै जुदि गुनि गियानि जायाब्ला बेनो जागोन आरो जों दिनै बेखौनो नुबाय दं दा बेखायनो बिनिफ्राय रैखा मोननांगौनि थाखाय साफ्रोमबो गारजेन नोंथांमोना दिनैनिफ्राय जोंनि साननाय हनायखौ सोलायदो नोंथांमोननि साननाय हनायखौ सोलायनानै जों दिनैनो थांखि लानोसै मा थांखि फैगौ 10-15 बोसोरनि उनाव आंनि फिसानि दिनाव आंबो खामला मावनानै जाला आंनि फिसानि दिनाव आंबो थेला बोनानै जाला आं गंसे मोजां न'आव उन्दुनोसै आंनि न'खरावबो जेबो आंखाल जानाय नंला बे थांखिजों गावबा गावनि गथ'खौ जोथोन ला आरो बेवहाय थानाय लेखा गोरों सेंग्राफोरखौ आं बुंबाय गामियाव जुदि सोरबा सेंग्रा मोल्ला बै खालफ्राफ्राव जनानै गान्जा सोबग्रा दङब्ला बबेबा बै दुब्लि बारिफ्राव थांनानै ड्राग्स जाग्रा दङब्ला गोदनायाव गा ओरैनोसो होनदों दै मिथिबाय कारन बियो मोनसे सन्देरग्रा बेराम जाय बेरामा हामा दिनै जोंनि ओनसोलाव बियो बांबाय दङ उन्दै उन्दै गथ'फोर ड्राग्स जाग्रा गोबां बांबाय गोबां दुखु नाङो गोबां साननो गोनां जायो दिनै सामाजिक मानसिफ्रा बेफोर खोथाखौ लानानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो दिनै खामानिबो मावबाय दं जोंनियाव माखासे कमिटिफोर दानानै लादों जोंनि फिसाफोरखौ बिनिफ्राय रैखा खालामनांगौ होननानै नाथाय जोंनि बिमा बिफाफ्रा जुदि बै ससियेल वर्कारफोरजों जुदि हेफाजाब होफायाब्ला जोंनि गथ'खौ मालाबाबो मोजां खालामनो हाया नोंथांमोना दायित्व लानांगोन गावबा गावनो बिमा बिफायानो आं बेखौनो आसा खालामगोन जे बेवहाय जोंहा आदा चन्द्रकान्त बसुमतारियाबो गोबां बाथ्रा बुंबाय जोंहा गाहाय आलासि बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंगोन आंबो गोबां बुंबाय दा नोंथांमोना मोनसे खोथाखौ साननानै ला दिनै नोंथांमोननि गामियाव माबा मोनसे सोलायनांगौनि थाखाय बेखिनि मानसिफोरखौ इसोरा दैथायहरदों इसोरा जोंखौ बुंहरदों होननानै साननानै ला मिथिबाय मोनसे सल'बाथा दङ सल'बाथा नङा रियेल बाथ्रा बेखौ बुंनानै फोजोबसै आङो मा होनना बुंदों सासे सादुआ सानसेखालि गंसे दैमा जिङाव ध्यान खालामबाय थादोंमोन इसोरखौ गाबज्रि गाबज्रि बे टाइमावनो दैमाया बिराद गिदिर देरबोबाय जेला बिराद गिदिर देरबोयो खाथि खाला दैमायाव थानाय मानसिफ्रा खारबाय खारनानै सादुखौ बुंबाय सादु बाबा दैया बिराद गिदिर देरबोबाय नों बिनिफ्राय माबार थांदो अब्ला सादुआ बुंबाय आं थाङा इसोरा आंखौ रैखा खालामगोन आरो दसे उनाव दैया बारायबावबाय आरो दसे उनाव साथाम मानसिया नाव जावै जावै फैबाय आरो सादु बाबाखौ बुंबाय नावआव गाखोदो सादु बाबा हनै दैया बिराद गिदिर देरबोबाय अब्ला सादु बाबाया बुंबावबाय आंखौ इसोरा रैखा खालामगोन गाखोआखिसै नावआव दसे उनाव हेलिकप्टार गंसे फैबाय हेलिकप्टाराव थानाय मानसिया बुंबाय सादु बाबा बै दिरुङाव बासथाबदो हनै दैया देरबोबाय नङाब्ला नोंखौ बुखारलांगोन अब्ला सादु बाबाया बुंबावबाय आं गाखोआ इसोरा आंखौ रैखा खालामगोन
बे एर'प्लेनावबो गाखोआखिसै दसे उनाव दैया बारायनिफ्राय बारायनानै साधु बाबाखौ बुखारलांबाय एखेबारे दैया बेसेबांबा गोजानाव साधु बाबाया दुब्ला थैबाय थैनानै जेला सोरगोआव मोनहैबाय अब्ला सोरगोआव थांनानै बे इसोरखौ बुंहैबाय इसोर नोङो इसेबां सार्थपर आं नोंनि थाखाय इसेबां ध्यान खालामबाय थादोंमोन थेवबो नों आंखौ रैखा खालामाखिसै नोङो पाप नांगोन होनबाय अब्ला इसोरा बुंबाय दै मूर्ख नोंखौ रैखा खालामनो थाखायनोथ' आङो 3 मानसि थिनहरदोंमोन नोङो नावआवबो गाखोआखिसै जायखौ आं थिनहरदोंमोन हेलिकप्टारावबो गाखोआखिसै जायखौ आं थिनहरदोंमोन आरो माखासे मानसिफोरा नोंखौ खारबोनानै बुंदोंमोन जायफोरखौ आं थिनहरदोंमोन बिसोर बुंनाय खोथाखौ मानियाखिसै दाया नोंनि ना आंनि होननानै बुंबाय अब्ला साधु बाबाया सिरि थाबाय दा आं बुंनो नागिरदों बेवहाय थानाय मानसिफ्रा जिखिनि खोथा बुंदों इसोरनि जानानै बुंदों जोंनि फिसाफ्रा बोरै मोजां जायो जोंनि फिसाफ्रा माबोरै डक्टर जायो माबोरै इन्जिनियार जायो बे बाथ्राखौ बुंदों नोंनि फिसाया गाबोन गाज्रि जायोब्ला नोंनि फिसाया गाबोन आदा खावनिया जायोब्ला इसोरखौ बुङोब्ला इसोरानो जोंखौ नायफिना महापापिसो होनबा बियो जानाय नङा मिथिबाय दा बेखायनो जों जिखिनि बुंबाय बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ गोसोआव लानानै जाहाथे नोंथांमोना जोंनि सम्पति जोंनि न'खरनि इयुन समाजनि इयुन बे गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो नाजायो आं बेखौनो खावलायबाय आरो जोंनि गथ'फ्रा गामिनि एलपि स्कुलाव फरायनानै लेखा गोरों जायो 100% आं गेरेन्टि होदों बेयो नोंनि सायाव सोनारगोन बिमा बिफानि सायाव सोनारगोन बिमा बिफाया खबर लागोन ना लाया हेडमास्टारखौ हेडमास्टारा मा फोरोंदों मा फोरोङाखै नोंसोरो गुमुर लागोन ना लाया नोंनि गथ'आ बे गुदि फरायसालियाव फैनानै बेसेबां रोंदों नोंसोर मिथिगोन ना मिथिया बिनि सायावसो सोनारगोन खिन्थु गामिनि गुदि फरायसालियाव गामिनि सरकारि एलपि स्कुलाव फरायोबा लेखा गोरों जाया होननाया मालाबाबो जानो हाया दा बेखायनो जोंनि साननाय हनायफोरखौ सोलायनानै जाहाथे जों गथ'फोरखौ जोथोन लायो बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आं फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ